जुखाम फानदों बाव दसे लाखिबाय ओमफ्रायहाय नै बैयाव वाटारफल दङ फिसानो लोगोफोर बेनो फार्स्ट वाटारफल मोनबाय जोङो ओमफ्राय दा आं बाव एसे लाबायनो फिसा आरो वाटारफला अखा हादों लोगोफोर बिरादनो एसे देखायबाय आङो बेखौनो लोगोफोर जों दा सेभेन सिस्टार वाटारफल्सखौनो नायबावनोसै ओमफ्राय बिराद मानसिथार नै ओरैजाय नै फुल दिनैहाय टुरिस्टनो र' आं एसे देखायगोन र' ओरैनिफ्रायबो नुयो नै एसे मोजांनो होपफुली कर सकता है बहुत लोग नै ओरैजाय ओरैबायदि वाटारफल्स दङ लोगोफोर नायहरदो नै वाटारफल्सआ बिराद बुरजा दङ अखा हादों नालाय ओंखायनो बेनो जादों सेभेन सिस्टार वाटारफल्स अखाया दा बांद्राय गैला लोगोफोर ओमफ्राय आङो बेखौनो बे देखायनाय जाबाय नै जि मोजां दिनैहाय बिराद मानसि फैदों लोगोफोर आङो दा गोजौनिफ्राय गाखोनानै नायहरनोसै लंपेन्ट मानि सिजोब्बाय